केनाराम बसुमतारीनि मुङाव डिम्बेश्वर मुसाहारिखौ इनकाउन्टार। आं दिनै दंफैयो उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय नैबे दैफां गामियाव। बे दैफां गामिनि नैबे नखरसेयावनो डिम्बेश्वर मुसाहारिखौ इनकाउन्टार खालामदोंमोन। जों मिथिनो मोननाय बायदिब्ला डिम्बेश्वर मुसाहारिखौ नंखायै मुं होनानै इनकाउन्टार खालामदोंमोन होननानै अनजालि बिसिया फोरमायदों। दायो बे नखराव जाथाया माबायदियै जामारनायमोन जों बेखौ बे नखरनि बिगुमानिफ्राय सोंनानै मिथिनानै लानि। दायो आं खावलायदों केमेरा पार्सन बिथांखौ नैबे इनकाउन्टार खालामनाय बे जायगाखौ देखायनो थाखाय। बेनो जिहेतु दाख्लै शुक्रबार खालि नैबे जा माथि दैमारिनि नखराव जि घटनाया जानाङामोन बे घटनाया जानानै थांबाय। बियो निन्दनीय आरो मुगैजाथावना अगेन आखुनि होननानै जों बे ओनसोलनिफ्राय जों बुंनो नागिरो। दिनै बे इनकाउन्टारखौ खालामनो थाखाय माथि दैमारिनि न'सो पुलिस प्रहना जायगा मोनबाय नामा बे जोंनि कुइसन। एसेबां जायगा दङ बे जायगाफोरखौ बिथांमोना मानो सेलेक्ट खालामाखिसै? बिदिब्लाथ' दिनै बर'खौ जोंखौ माने खौसेथिनिफ्राय गावस्रा होनाय, नांलाय होनाय, बुलायलाय होनाय, गावथारलायथों होननानैसो बे मोनसे बुद्धि हरजन्त्र होननानै जों सानदों। नंगौना नङा रायजोफोर? दा आं सानदों बे जिथु समस्या जाबाय बे जानाङामोन आरो बेखौ जोङो गरिहना होदों, निन्दनीय होदों। दा फैबाय थानाय समाव जि नखरा दिनै गिनानै बे नखरखौ गारनानै बबाव थांनो बेल'हा बेहा गथ' साब्रै दोङो, फरायबाय थानाय हिनजावसा सानै हौवासा सानै आरो नेहात गलाम होननानै बुंबाबो जेबो बांद्रायनाय बुंनाय जानाय नङा। दिनै बे हाखौ गारना थाङोब्ला बिथांमोना बबेयाव रायजो जाहैगोन बेखौसो बुंनो गोनाङा। थांनाय बोसोरावबो धरिलक जा नैबे सानै इनकाउन्टार जाबाय बर' गथ' आरो गाबोन जे मिया जे दाख्लै जे जादों आरो बिनि उनाव जे जाबावा बेखौनो माने गैया, जाबायानो थागोन। दिनै आरो बेखौनो बुंनो नागिरबावदों आङो सरजाबनानै जे थांनाय जिथु डाबल मार्डारखौ हानहरनानै बुंनांगोन। बे बिसाराव मा जादों मा जायाखै जों मिथिया, खिन्थु दिनै सिखाव एसे खावनायावनो दिनै केनाराम हक डिम्बे हक दिनै मानो गावथारजानो गोनां जाखो? बेहाथ' न्याय दङमोन, बेहाथ' आयेनाव आदालतआव बिसार सायजागौमोन, पुलिसाथ' बिदि गावथारनाङामोन बेबायदि होननानै आं बुंनो इच्ছা खालामनो सानो। बेथ' आं बुंबायानो, एसे आगोलाव बुंखाबाय आङो। मथ'ब्रत कर्ट दङ, जुडिसियेल कर्ट दङ, सुप्रिम कर्ट दङ, हाइ कर्ट दङ, बहुद कर्ट दङ, लवार कर्ट दङ। दिनै बिथांमोना ओरैनो दङ नामा? बिथांमोना बिसार सायगोन। बिथांमोना जा आयेन होनांगौ, जा न्याय खालामनांगौ, धारा होनांगौ बिथांमोना दोङो। दा बेयाव पुलिसाथ' इच्ছা मथे बिदिब्ला बे कर्टखौ सिफायथों बिथांमोना। बे कर्टखौ नांलायलाया बिदिबा बिथांमोनानो हाजोबो अल इन अल हरबे हरबा बेखौसो जों बुजिना लानो बाध्य जादों आरो दायो। दा जों नुनो मोन्दों जोंनि नट अनलि उदालगुरि गासैबो बिटिआर हालामाव बर' हारिफ्रा गोबां बिदिनो नासयजागासिनो दं, गादब जागासिनो दङ। गावलायनाय मानाय बिदिनो बुथार जानाय, बेनि बेलायाव नोंथाङा माबायदि बुंनो सानो? बेयाव जोंनि बर' जाथिया खौसे जानांगौ आरो बयजोंबो हेफाजाब होलायनांगौ आरो सांग्रां जानांगौ। आरो बेबायदिया जाहाथे जोंनि बर'नि गेजेराव मालाबाबो जानो मोना, सांग्रां थानांगौ होननानै आं सानो। आं बे बेलायाव आं बेखौनो बुंनो इच्ছা खालामदों। आं डिसिनिसिमबो, एसपिनिसिमबो, पुलिस प्रहन, सिभिल प्रहन बिथांमोननिसिम आं खावलायो जाहाथे भबिसत नैबे दैफां ओनसोलाव बेबायदि जाथायखौ जाहाथे मालाबाबो भुलक्रमे दाखालामथों बिदि होननानै आं बुंनो इच्ছা खालामो। आंनि न'आव प्रथम पुलिसा फैदों। ओमफ्राय आं बुंबाय मानो फैदों, बहानिफ्राय फैदों होनना बुंदों। जोङो खासेया बुंदों आरो आङो असिसो माजबाटनिसो। ओमफ्राय बे बुंदों आरो दागि होनना बुंदों आरो जों पुलिससो। ओमफ्राय बिसोर साइड जाबाय, जों खारबाय आरो खारनाय लोगो लोगो जों थाङोब्ला बिसोर दरजा खेवनानै हयथ' हाबना थानोबो हागौ। ओमफ्राय बिसोर फैनायाव पुलिस सानै जेनेबा ड्रेस नुदों आरो ओमफ्राय आं बिनिफ्राय जेबो मिथिया, जों थांबाय। ओमफ्राय रायजोफ्रा जेब्ला ओरै फैनानै ज' नायफैयो, ओमफ्राय बेयाव माने आंनि उसुं सेराव थैनाय मानसिखौ आं नुनो मोन्दों आरो बिदि गावनायखौबो आं खोनाबाय आरो थाव थाव गावनायखौबो खोनामोन्दों आरो बेसेबां आरो। ओमफ्राय आंनाव मा फैदों मा फैयाखै आं बेखौ जेबो खोन्थानो रोंला आरो। ओरैनो बे जाथाय खैथासोआव जानाय? ओरैनो 10:30 जादों आरो टाइमा। आंलाय बे बागानाव साहासो दानबाय थादोंमोन। बिसोरो जेनेबा आंलाय बुंबाय थादों आरो राजानि समान सरकारा बेबायदि पाब्लिकनि न'आव मानो बे खामानिखौ मावदों आं बुंखादों सिगांबो। आरो जेनेबा जोंबायदि पाब्लिकनि न'आव मावस्लायस्लाय बिसोर इसेबां पावार गोनां मानसिया लामायाव मावनो हायो आरो गुबुन जायगायाव मावनो हायो। जोंखौ मानो बेबायदि जोंनि न'आव गावदों बा जोंखौ मानो फासायदों
गिनाय मोन्दों आरो जोंथ' जेबो रावदोंबो लोब्बा गैया आरो आं बिसोरखौनो बुंबाय आरो सरकारा साननांगौथ' जेनेबा बिसोर मानो आंनि न'आव गावफैखो बेबायदि पाब्लिक न'आव मानो गावखो बिथांमोननि भुल जाबाय आरो बियो बिथांमोनहा भुल खालामदों आरो आंनि न'आव गावफैनाया